जायगायावहाय फाइलिंग सादे सबाय फाइलिंग सादे खामानिया सरो खामानिया सामानि दुइजन एमएल आव खामानि उन्नीस तारिख लिया 20 तारिख जों साख्लायजांनि बिसिङाव बतिनो जागाव गरै अबने बागैनो जोंतिनि बन अपेक्षा खाइन नासिंसिनि नासिंसिनि खरकनि एमएलए रक बरम मोखां माया खाइनि अजागनि ककना नांखा अबन तुइनि जों पाब्लिक रक ताव टेनसन अबनो चिनि सक्सेस जों यासा पर्यन्त जों अजागाव हपुं सापुंनो जों अजागा तंनायनि वान सकलाय जों ताव मार बिसिङ हाबलाय कयतानि सिमिन बनर अर नासिनि डेपुटेसन रो फेमिलि जों अरवा 12टा 1टानि सिमिन जों अजागाव हाबलाय मानि ताबो बुसुगु ताम खाना देरता हेरं तंखा गन्ता काइसानि बिसिङो जों बनो नासिङबो मानलिया बाजिदा साइटं कुबैदा साइटं साइमिया ब जागाव जों मिटिं दङ हाइ दङ इराय दङ हनै जोंनो साइ दङ बिनो बाक्सा बिने स्टाफ रक सावो मिटिं दङ ताइ काइसा सावो जिरायना दङ गो जोंआबो आसुक साइमानानि क गया अ जागो जों बनो मानलिया बबर थां जोंआबो सिना नाया अबने बागै जों तिनि अर अपेक्षा हपुं सापुं जों ब फायसा पर्यन्त जों अर तालारि तनियान बागै जों सामुं चलिनाय हामबाय